जों मोनसे थांखियावनो थायोब्ला सिमां मोनसेखौनो नुयोब्ला मोनसे हारि होननानै सानोब्ला आरो गासैबो सैथोआव थायोब्ला आरो फोथायोब्ला जोंखौ बे बुहुमाव रावबो बोखावनो हानाय नङा जोंखौ रावबो बे बुहुमाव फेजेननो हानाय नङा जों जागोन देरहासार As long as we profess one faith, one nation, and one principle, and one dream, no force on earth can divide us. No force can defeat us. Gedemalasi Ararai Raja Nangchangman. We know that dialogue is the highest form of fighting or war. जों मिथियो जे जि सावरायनाय बिनो बयनिसायबो गोजौ थाखोनि नांनाय जुजिनाय एबा दावहा बुजाबुजि खालामनो एबा गोरोबथालायनो सावरायनाया बयनिख्रुइबो देरसिन जुजिनाय नांनाय होनना जों मिथियो बर'फ्रा बेखौ थांनाय 50 बोसोराव मोनदांबोदों खनफ्रोमबो सोरखारजों सावरायनो थांनायाव बर'फ्रा जेनदों थगायजादों बेनिखायनो जों सांग्रां जानांगोन जोबथा आरो जौसिन मेलेम आरो गियान गोलो बाहायना दावगालांनांगोन थांनाय 24 जुनाव आं नोंथांमोननि अननाय बरायनाय अनसायनाय सिबिनाय आरो हेफाजाब आरो मददखौ नुनानै सोमोनांदोंमोन गोमोदोंमोन थेवब्लाबो आं सानदोंमोन बेखौ गोख्रैनो बावलांनो हागोन होनना नाथाय दिनैसिम नोंथांमोना आंखौ बावनो सम आरो खाबु होआखै दिनैसिम नोंथांमोना लैहोर केम्पआव फैना आंखौ जिबायदि बरायदों अनसायदों सिबिदों आरो हेफाजाब आरो मदद होदों बेखौ नुनानै आरोबाव आं सोमोनांदों आंहा नोंथांमोननो होफिननो जेबो गैया नोंथांमोननि हारि बायदि थानायनि जि स्पिरिट जिउमा एबा आत्मा बेखौ नुनानै आं इनायनो गोमोदों सोमोदों आरो रंजानायबो मोनदों आं फोथायदों नोंथांमोननि जि हारि बायदि थांना थानायनि हास्थायनाय नाजानाय एबा स्पिरिट एबा जिउमा एबा आत्मा बेखौ रावबो फेजेननो हानाय नङा नोंथांमोना जेरै आंजों लोगोआव दं आंबो मोदोमै जिउयै अराय नोंथांमोनजोंनो थागोन आरो थाबाय थागोन नोंथांमोननि हारि बायदियै थांनानै थानायनि जि स्पिरिट एबा जिउमा बेनो सानसेब्लाबो जोंखौ देरहासार खालामगोन होनना आंहा गोथौ गुवार फोथायनाय दं Last but not the least, I would like to thank the media for covering this auspicious day, the celebration of the 27th anniversary of National Democratic Front of Berlin. We have dedicated the 27th anniversary of National Democratic Front of Berlin for the peace and resolution of the conflict. So I would like to request all the media to convey our message, our theme to the people and to the government of India. जोबथारनायाव जाय रायजो राजाफ्रा लैहोर फैना गोबां दुखु दाहा लाना दिनैनि बे 27थि गायसन सानखौ खुंनाय आरो फालिनायाव जाफुंहोबाय बेनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय एनडिएफबिनि गासै मावथि आरो एक्स एनडिएफबिफोरनिसिमबो गोबां दुखु दाहा लानानै दिनैनि बे मेलखौ जाफुंहोनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय गोबां साबायखर बावहरबाय जोबथारनायाव
जायफोर मेथाइ खनगिरिफोरा फैनानै आरो मैसा फैनानै बे जोंनि मेलखौ मेहेर गोनां खालामबाय जोंखौ गोजोन होबाय बिथांमोननिसिमबो साबायखर बावहरबाय जोबथारनायाव आरोबाव गासै आलासिफोरनिसिम आरो बेयाव नुजाफैनाय गासैबो रायजो राजानिसिम अननाय गाहाम हामग्लायनाय आरो साबायखर बावहरनानै आं आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों NDFB जिउ लावथों जांख्रिथायारि जिउ लावथों हारि बायदि थांना थानायनि जि बर'नि सिमां बे सिमाङा जाफुंथों खुलुमबाय गोजोन्थों